आंनि मुङा जाबाय सोरां। दिनै आं आंनि जिउआव जाबोनाय जाथायखौ फोरमायगोन। बै समाव मा जाथाय जादोंमोन, माब्रै आं सासे सरासनस्रा सुबुंनिफ्राय मोनसे रायजोनि राजा जानो हादोंमोन। दिनैनिफ्राय 40 बोसोर सिगांनि बाथ्रा। सोरनि गथ' जाखो बिलाय? सोर बिमाया गारना गालांखो बिखौलाय? अन्थाव बाथाव जोनोम जागोदान गथ'खौनो बेबायदि गारना गालाङो बि? एथ'ग्राब अन्थाइ बिखा थायोना? दे लाफाथि थिखांलाय बे गथ'खौ। दानिया बे गथ'खौ सोर खांबावनांगौ जाखो? बबेयाव लांबावनांगौ जाखो? बेखौथ' बेयाव गारलांनोबो हाया जाबाय। नों थार बाथ्राखौनो बुंदों। बेखौ जों गामियाव लानानै थांसै। सोरबा खांग्रा ओंखारनो हागौ। नङाबा लाफाथि नोंनो लादो गथ'खौ। हौवासा गथ'खा नोंहा देनां मोजां जागोन। लांनोथ' गोसोहाय दुरलाय, नाथाय आंलाय बेखौ बोरै खांहैनो जाखो? आंना फिसाफ्रानो 3 गाहामखा, आरो सासे एरबावबालाय बोरै फैनो हागोन आंलाय? सानसे खामानि मावाब्लानो मोनजाया। आंलाय गथ'खौसो नायनो ना खामानिसो थांनो? आं लांनो हानाय नङा दुरलाय। नंनायालाय नंगौहाय, आंबोलाय बोरै लानो हानो? आंहाबो न'खराव जोबोद गालाय गुजाय। आं लाबा राननानैसो थैनांगोन बे गथ'आ। बिदिबा दुरलाय मा खालामबावनो? सोरनो जासिबावनो गथ'खौ? आं मिथियाहाय लाफाथि, सोरनो होबावनो? मा गथ' जासिनायनि बाथ्रा जागासिनो दंहाय लाफाथि? ए मादै, नैहाय बे गथ'खौ सोर बेयाव गारना गालांखोथाय? जोनोम जागोदान गथ'खौनो गारना गालांबाय। इसोर इसोर, सोर पापि बिमा बिफा बिलाय? खांनो हायाबालाय मानो जोनोम होयो? इसां अन्थाइ बिखा बिमा बिफा थायोना? गोसोआव इसेबो जेबो मोनासै बिदि गारलांनो? बेनोथ'हाय मादै, दानिया गिदिर बाथ्राया बेसो जाबाय। बे गथ'खौ सोरनो होबावनो? जोंहाबो जोबोर उसुबिदा, बे गथ'खौ लांनो हानाय नङा। दुरलायनाबो एखेयानो, बिहाबो उसुबिदा। होमबालाय आंनो लांनोसै बे गथ'खौ। बे गथ'खौथ' बिदि गारलांनो हाया बेयाव। मादैया लांमारगोन नामा बे गथ'खौ? लांमारगोन आंहा बे बुहुमाव रावबो गैलिया। देनां आं मावनो दांनो हायाब्ला बे गथ'आनो आंखौ नायथोंसै। आरो नोंसोर रावबो लायाबालाय सोर लाग्रा दं? बिनिखायनो आंनो खांगोन बे गथ'खौ। दे मादै, नोंथाङानो लाङोब्लालाय लांदो। नोंहाबो दरसि मोननाया खारगोन। नोंसोर सानैया थादोहाय, आंहा थांसै। गथ'आ उखैबाय दां, गाइखेर दौहैनोसै आं। हामबाय दे, गथ'खौ सोरबाथ' खांनो थाखाय बिबान लाबाय। मादै लुदुरगियाबो रावबो गैखाया। मोजाङानो जाबाय दे। आंनि आइ आफाया सोरमोन बेखौथ' आं मिथिला, नाथाय आं मावरिया नंलामोन। आंखौ सोरबाथ' खांनायनि बिबानखौ लाबायमोन। आंखौ जाय मानसिया खांदोंमोन बियो आंखौ जोबोर अननाय होदोंमोन। आंखौ बिखुङाव बानानै गुबुनाव खामानि मावहैदोंमोन। जेसेबां जेरावखि खामानि मावहैया मानो आंखौ जेब्लायबो लांफादोंमोन। बिथाङानो आंनि मुंखौ सोरां दोनदोंमोन। बिथाङा आंनि जिउआव जेब्लायबो सोराङा थाबाय थाथों, खोमसि दा साग्लोबथों साननानै सोरां मुं दोनदोंमोन। सोरां, ओइ सोरां, फिसौ सोरां, फैद'। मा खालामबाय थाखो? गोजान लामा थांबावनांगौ। थांगासिनो आबै, दसे नेथ'बाव। थौदो आबै। हाब, बे मनायावलाय मा लाखो? माइरं लादों आबै, आंनि लोगोफोरनो जाहोनो। बिसोर माइरं जाना जोबोर मोजां मोनो। आयु, माबायदि लोगोहाय नोंना माइरं जाग्रा? दं आबै, मेल्ला। जानोहाय, आं मिथिला नोंहा माबायदि लोगो दं। थुदोथ', थांसै, गोबाव जाथारबाय। आबै, आं बेयावनो थानोसै, आंनि लोगोफोरा बेयावनो फैगोन। हाबा, बे हाग्रा गेजेरावलाय सोर लोगो फैगोनसै नोंहालाय? फैगोन आबै, बिसोर सामफ्रामबो फैखायो। नों थांदो आबै खामानियाव, आं बेयावनो थागोन। दे जागोन दे, दा गेलेखांबा आं खामानि मावनायाव थां। बारा गोजान थाङा दे सोरां। फैदो बयबो फैदो, जाफैदो।
नोंसोरथ' जोबोद उखैनानै दंमोन खोमा उदै बुंजासे जानानै लादो सोर लोगोजोंबा मा गेलेखो गथ'आ जोबोद मेंबाय खोमा दो उन्दुलांथारबाय आंनि जिउआव सुखुनि बाथिया जोंखांदोंमोन आबैया आंनो गासै सुखु होनो नाजादोंमोन मोजां जाहोदोंमोन मोजां गानहोदोंमन जों सानै जोबोद गोजोनै दंबाय थायोमोन नाथाय जोंनि बे गोजोननि संसाराव जेन सोरनिबा नोजोर नांबाय सानसेखालि हरखाब आबैया आंखौ गारनानै अराय समनि थाखाय मोदाय रायजोआव थांबाय आं आरो फिन खेबसे मावरिया जाफिनबाय आंनि बैसोआ बै समाव खालि 9 बोसोरल'मोन माजों आं बेयाव माबाफोर खामानि मोनगोन नामा हाब बाबु नों मानो खामानि मावनो नागिरदों नोंनि आइ आफाया बबाव दं थां बाबु नोंहा बेहाय जेबो खामानि गैया आंनो फैसा नांगौ साननै जाबाय आं जेबो मोनजायाखै बेनिखायनो आं खामानि मावनो नागिरदों आरो आंनि बे बुहुमाव रावबो गैलिया आं मावरियासो बेनिखायनो आं खामानि मावगोन बाबु नोंहा रावबो गैलिया नों इंखाम जानोबा आं होगोन नाथाय नों मावनो हानाय बेहाय खामानि गैया रथ' आं इंखाम लायना फै नों जिरायथ' नोंथाङा सानबेसे होगोन आंनो ओंखाम सानसे ना सानसे नोंथाङा होनो बाखागोन आरो होब्लाबो आंथ' नोंथांनि गलाम बायदिसो जानो नांगोन बेनिखायनो आंनो ओरैनो मोननाय आदारखौ नाङा गावनि खामायनाय रांजों माइरं जानो गोसो नोंथाङा आंनो माबा खामानि होदोल' अननानै नोंनि बाथ्रायावथ' गथौथि दं नाथाय बाबु आंनियाव नों मावनो हानाय जेबो खामानियानो गैया आंनियाव खालि संख्रि बस्ता माइरं बस्ताल' दं नोंखि बेखौ थिखांनो हागोन हागोन आं गासै थिखांनो हागोन बबेयाव दं नोंथाङा खिन्थादोल' आरो बबेयाव लांनांगौ गथ'निथ' गोहोआ जोबोद दं नाथाय बिनियाव थिखांनो हानाय बोलोआ थागोन खेबसे खाबु होनांसिगोन जागोन दे बाबु नों खामानि मावनो हासिगोन माइरं बस्ताया बै न'आव दं बेनिफ्राय मोसौ गारियाव थिखांनांगोन मिथिबायना आरो आंजों थांफाना बोख्लायहैफिननांगोन मावनो हागोन ना हाया हागोन नोंथाङा बुंनाय बायदिनो मावजोबगोन आं आंनि खामानि मावनायखौ नुनानै माहाजोना ओरैबायदि गोमोनांगौ गोमोदोंमोन मानोना आं एसेबां गिलिर माइरं माइ बस्ताखौ थिखांनो हादोंमोन रोगानो हादोंमोन आं खालि 9 बोसोरनि सासे गथ'सोमोन बे बैसोनि गथ'नि थाखाय बिदि मावनाया असम्भब बाथ्रा आंबो बोरै बिदि मावनो हादोंमोन मिथिया बबेनिफ्राय आंनाव एथ'ग्राब बोलो फैदोंमोन जेबो मिथिया जानो हागौ आबैया आंखौ जा जाहोदोंमोन बिनि थाखाय जोबोद मोजां खामानि मावदों नों आं नोंखौ बिदि खामानि मावनो हागोन होनना सानाखैमोन मानसिया गोसो जाब्ला गासै मावजोबनो हायो आंबो बिदिनो हाबाय नोंनि बैसोआ उन्दै नाथाय नोंनि बाथ्राया जोबोद गिदिर नों भबिष्यतआव जोबोद गिदिर मानसि जानो हागोन माहाजोन आंनो फैसाखौ हरदो आं थांनोसै हरगोन मानो हरा जानो बिनिफ्राय गाबोनबो फैबावगोन ना मा जाखो नों फैयोब्ला आं गुबुनखौ लालिया नोंनो मावबाय थादो आंनियाव खामानिखौथ' आं मावगोन नाथाय नोंथाङा आंखौ मोसौ बायदि बाहायनो मोननाय नङा आं जेसेबां मावगोन बेसेबांल' रां लागोन ना खम ना बारा नोंथाङा बे बाथ्राखौ मानिब्लासो नोंथांनाव खामानि मावगोन आं जागोन दे जागोन आं नोंखौ बिदि बाहायथारा सानफ्रोमबो फैबानो जाबाय बेनिफ्राय सोंनोसो बावदों मा मुं नोंनिया माहाजोन आंनि मुङा जाबाय सोरां जोबोद मोजां मुं नों आंखौ माहाजोन बुंनो नांलिया नों आंखौ आदैखौनो सोमोन्दो लादो बिनि बागै साननांगोन आं हरदो फैसाया आं थांनोसै गथ'आथ' जोबोद बोलोगोरा लोगोसे साननायखौबो गथ' सानखांनो रोङो बिदि मेलेम गोनां गथ' दिनैसिम नुफेराखैमोन आं थारैनो उनाव माबा गिदिर खामानि मावगोन बियो बिखालिनिफ्रायनो आं माहाजोनाव खामानि मावग्रा जाबाय 9 बोसोर बैसोनि गथ'आ गेलेनानै समखौ बारहोयो नाथाय आंनि बेलायाव बिदि जायासै सानसेमानि खामानि मावनानैसो सम बारहोयोमोन आं बे बैसोनि गथ'फ्रा बिमा बिफा नङाब्ला जिउ खुंनो हाया नाथाय आं हादोंमोन हारसिंनो संनानै जादोंमोन गासै हारसिंनो मावनो हादोंमोन माबोरै नाथाय हादोंमोन बिदिनो समफोरा खोन्दो खोन्दो थाङो 15 बोसोर बारलाङो
सोरां दाबो सिखाराखै नामा बेलाय सानानो बेसेबा गोजौ जाबाय सिखारबो मोनसे खामानि दं मा सेबो अलसियालै नोंलाय मानो हब्राबाय थाखो आदै बेरेफुंजानिलाय मा नांगौ सानखौ नायाखै जाम्बा बेसां गोजौ जाबाय थांलाय माइरंखौ दाबसे जायगायाव दोननानै फै गारियाव थिखांखाबाय नों लांनांगौल' आंहा सम गैया आदै नोंथाङा गुबुनखौ थिनहरदो आंहा गुबुन खामानि दं गुबुना बे खामानिखौ हानाय नङा हाग्रा लामाजोंसो थांनांगोन नोंथ' मिथिखायो हाग्रा लामायाव मा जायो गोख्रै फाथायहरथारनांगौ अन्नानै बे खामानिखौ जोबथा खेब मावनानै होदो जोबथा बुंनानै खेबबैसो मावहोखो नोंथांनि बे जोबथानि ओंथिया आरो मावबावनांगोनसो सोरां नोंथ' मिथिखायो माथो बै लामाजों बयबो थांनो गिखायो नोंल'सो हागोन बे लामाजों थांनो बेनिखायनो थांदोब्रा नोंनि अनगा आंहालाय सोर दंबावो आरो नोंथ' बेसेबा बोलोगोरा गोहो बोलोखौ बिदि बाहायाब्ला बबेयाव बाहायबावनो नोंथांनि बाथ्रायाथ' एखेबारे खुसेर बिदै लगायनायसो आंनि जिउखौ सानाखै गावनि बेसादखौसो सानदों नोंखौलाय सोर मा खालामनो हानांगौ जाखो आंनि बायदिब्ला बे बुहुमावनो नोंखौ फेजेननो हाग्रा रावबो गैया खोमा आदैयाथ' बाथ्राखौ गोथाव बुंथारबाय नाथाय दा ओंख्रियाबो गोथाव मोनजानांगोन बिदिब्ला नों थांनो थियारि दासो जादों दा मा जानो नों संना दोनजोबगोन आं नाथाय आदै बेनो जोबथा बिनि उनाव आं नोंथांनि जेबो खामानि मावला आरो अमा बेदरा गोथाव संना दोनखा जानानैसो थांखागोन आं नों जिंगा जाना मोनजोबगोन नों बे आदैजोंबो जारलासो जागोन जोबथा बुंनानै खेबबैसे खामानि मावहोखो आंखौ बिथांनि खामानिखौ मावनानै होआब्लाबो जाया उन्दैयाव आंखौ गोबां मदद होबोदोंमोन आंखौ लोगो मोनब्ला खामानि थिनखागोन बियो बिनिखायनो बे खामानिखौ मावखांना गुबुन जायगायावसो ब्लड थांनोसै हाब बे दाउआलाय मा गोलैफैला बायखो आंखौ रैखा खालाम आंखौ मा बाथ्रा बुंग्रा दाउ मा गोमोथाव दाउ जाखो बेलाय सोर होसोदों नोंखौ आंखौ सानैसो मानसिफ्रा होसोगासिनो आंखौ बबेयावबा दोनखोमादो आं जोबोर मेंबाय आं एसेबो बिरनो हानाय नंला जागोन दे नों बेयाव हाबना थाथ'दो जेबो सोदोब खालामनो नाङा ओइ सेंग्रा बेयाव मा खालामबाय थादों मानो नेथ'दों नों बेयाव आंनि गोसो बे आं जेरावखि थाथ'आ नोंनि आफानि सम्पति नामा बे ए गथ'आ थैनो गोसो जाखो नामा दे बेखौ दोनथ' बिथिंजाय दाउ बिरलांनाय नुदोंमोन नामा आं नोंनो मानो बुंगोन नों आंनो फैसा होदों ना थाखा होदों मासे असदा मानसिलै बेलाय बिमा बिफाया फोरोङाखै नामा मानसिजों बोरै रायलायनो नांगौ आंनि बिमा बिफा गैया बिनिखायनो हयथ' आं मानसिजों रायलायनो सोलोङासै खोथायाथ' जोबोर उल्थां फाल्थां माथो मा लादों बेफोरखौ रां होनांगोन ना नों बे लामाजों लांनो बे जोंनि गोरा उरखावनिसो जायगा दा नों 1000 फैसा हरदो नङाब्ला बेखौ बारनो मोना सोर गोरा बिलाय नोंनि उरखाव गोराखौ थांनानै बुंहै बिदि बिबायनानै जानायखौ गार नङाब्ला बाथ्राया मोजां जानाय नङा नोंनि एथ'ग्राब गोहो बिदि बुंनो नों थैमारनो लुगैबाय नामा हा जिउखौ अननाय दंना गैया नोंहा माबा 1000 रां हरदो आरो सिरि बिनिफ्राय थांदो नङाब्ला मा खालामगोन नोंलाय आंखौ रागा दाफोजोंखा नङाब्ला नोंनि मोनबैसे हारा बायगोन रावबो साननो हानाय नङा आंखौसो उल्था बुंबावदों नों मा जागासिनो बेयाव मानि दावराव गोरा नों फैबाय मोजाङानो जाबाय बे मानसिया नोंथांखौ जानला मानला बुंबाय थादोंमोन सोरां नोंसो निमाहा बि बिनाव गोख्रै निमाहा बि नाथाय गोरा मानो आं जा बुंदों बेखौल' माव गोख्रै निमाहा बि नोंथाङा आंखौ निमाहा होदो नोंथांखौ आं गोबां बायदिसिना गाज्रि बुंफ्लांबाय बबेयाव थांनो सोरां आंनो खौरां हरब्ला आंनो नोंखौ लांनो फैगौमोन आं बेखौ लांबाय थानायावनो नोंनि मानसिया आंखौ लाखिबाय नों बिखौ निमाहा होदो बियो नोंनि बागै मिथिया नोंहा गोबाव जाबाय खोमा थांदो थां दानिया गोरा बियो सोर जोबोद गिदिर मानसि नामा बियो गिदिरथ' नङा नाथाय जोबोद गिथावना बियो बिखौ गोरोन्थियावबो एदावना दालाखा मिथिबायना बिनिफ्राय दाउखौ मोनगोन ना मोनाखै दासिम मोनाखै गोरा बिखौ होसोबाय थानायावनो दासो थांनाय मानसिखौ लोगो मोनबाय जागोन दे बै दाउखौ जेसेबां थाबनो हायो नागिर नों ओंखारबोनो हासिगोन।
आंथ' सानदोंमोन आं दिनै थैखासिगोन नोंसो आंखौ रैखा खालामबाय बिनिखायनो नोंखौ आं साबायखर बावबाय नों आंनि बाथ्रा रायलायनायखौ नुनानै गोमोदों जानांगौ बांद्राय गोमोनाय मोनाखै मानो होनोब्ला आंनो बिदि बाथ्राखौ सिगांनो खिन्थाखादोंमोन आबैया बे मुलुगनि बबेबा खनायाव बिदि बाथ्रा रायलायग्रा दाउ बिरग्रा गराय खावसे जुनाद खावसे मानसि नास्रि सिख्ला बायदि दंखायो बिनिखायनो आं गोमोआखै नोंनि आबैयाथ' गोबां बाथ्रा मिथियो बिदिब्ला थेवबो नों गैयाब्ला आं दिनै थैथारगौमोन नाथाय नोंखौ बिसोर मानो होसोदोंमोन राजानो गथायनो थाखाय राजाया बिसोरनो गोबां खावरि होदों आंखौ हमनो जोंनि हारिनि आं जोबथा दाउ जोंनि हारिनि गासै दाउखौ बुथारना जाजोब्बाय मानो बुङोब्ला जोंनि बेदराव ओरैबायदि गोहो दं गोजामनिफ्राय गोजाम बेरामखौ सोखानो हायो बिनिखायनो जोंनि हारिनि दाउखौ बयबो मैहुर खालामनो लाबाय आरो दिनै आं जोबथा बिदिब्लाथ' बाथ्राया गिदिरानो जाबाय दानिया नों मा खालामगोन बबेयाव थांगोन मिथिया बबेयाव थांगोन सानदों बेनिफ्राय गोजान जेराव सुबुं गैया बै जायगायाव थांनानै थाहैनो नों जेरावखि थाया मानो सानसे ना सानसे नोंखौ सुबुंफ्रा नागिरना मोनखागोन नों मिथिया मानसिया फैसानि थाखाय जायखिजाया खामानि मावनो हायो बिदिब्ला आं मा खालामनाया मोजां जागोन नोंथाङानो बुंदो नों आंजोंनो थाफा नों आंजों थाब्ला खैफोदनिफ्राय बारग'गोन नोंखौ आं रैखा खालामगोन नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंदों नामा नाथाय नोंथाङा आंखौ उनाव गुबुननो फानहरब्ला नोंखौ फाननो मोनब्ला दहाय बैसोरनो होबोनो हागौमोन आं बेयाव नोंनि गोसो थायो थाया नों थानो लुबैदोंब्ला थानो गोसो गैयाब्ला दाथा बे मानसियाथ' थार बाथ्राखौनो बुंदों बायदि नांदों बेजों थानायानो गाहाम जासिगोन नामा जिउआव आंनि गिबि खेब सासे लोगो जादोंमोन बिबो मासे दाउआ आं ओरैनोथ' रावखौबो लोगो लानो गोसो जाया नाथाय बै समाव आं बै दाउनि सायाव अनखांनाय मोनना बिखौ आंजों थाफानो होदोंमोन समफोरा बारलांदोंमोन बै दाउआ आंखौ माखासे खामानिफोराव गोबां मदद होदोंमोन गोरा नोंहाथ' बैसोआव बारलांगासिनो दं माब्ला जुलि जानो सानखो नोंबो जाम्बा जाम्बालै आंजोंलाय सोर हाबा जागोन धोन दंना न'आनो दं आंहा थानो जायगायानो गैया सोर बिमाया आंनाव फिसाजो बिलाइनांगौ गोसो गोरोबोबालाय मा धोन दौलद नांगौलै थार मोजां मोननाय मोनब्ला थाखा फैसा धोन दौलदनि गोनांथि गैया बिदिलाय बबाव जागोन आं बिनिखायनो साना बिदि बाथ्राखौ नोंथाङा बिथोन होब्ला आं सासे राजखुंग्रिखौ सिनायो आं बाथ्रा रायलायनो हागोन हाबाब सरासनस्रा सिख्लाखौनो आं मोननो हायाखै नों आरो राजखुंग्रिनि बाथ्रासो बुंदों नांलायला दे नों बिनि जिंगा जानो नाङा गोरा बै राजखुंग्रिया जोबोर आलादा बियो सासे थार गोसोनि मानसिसो नागिरगासिनो बिहा धोन दौलदजों जेबो लोब्बा गैया आंनि बादिब्ला बियो नोंथांखौ थारैनो फसायगोन नाङा सासे राजखुंग्रि आंजों समायनाय नङा नोंथाङा जिंगा जानो नाङा दे नोंथाङा खालि नोंथांनि सावगारिखौ मोनसे हरदो बाजाराव थांनानै आखिनो हैदो बिनि उनाव जा खालामनांगौ आं खालामसिगोन आं बिदि खालामनो गोसो गैयामोन नाथाय आंखौ दाउआ ब्रा ब्रा खालामबाय थानायखाय आं मानिनानै लादोंमोन आंनि मोनसे सावगारि दाउनो होदोंमोन आरो दाउआ बै गाव बुंनाय राजखुंग्रिनि फारसे बिरलांदोंमोन बै रायजोनि मुङा बिर नोगोरमोन जायखौ मोननै लैथो बारनानैसो मोनोमोन फिसाजो गामि नों बेखौ फसायबायना सुदेम नगरनि राजखुंगुरखौ आंनि बादिब्लाथ' नोंदों जोबोद समायगोन आफा आं फसायाखै बिखौ आं बेजों माब्लाबाबो सुखुयै थानो हानाय नङा फिसा नों बयखौबो बेसेबां नेवसिबाय थागोन नोंहा जुलिनि बैसोआ जाबाय बैसो बारियावनो जुलि जानांगौ नों बिदि बयखौबो नेवसिबाय थाब्ला बोरै जानांगौ आं नेवसियाखै आफा नाथाय आं सासे थार गोसोनि मानसिसो नागिरदों जायजों आं थैजासिम आलो गोजोन रायजो जालांनो हायो जेब्ला आं बिदि मोजां मानसिखौ मोनगोन अब्लासो आं जुलि जागोन नों बिदि बयखौबो नेवसिबाय थाब्ला माब्ला नागिरना मोनगोन आं सावगारिखौ नायब्लानो मिथियो आफा सोर आंनि थाखाय मोजां जागोन सोर आंनि थाखाय नङा नों बे सावगारिखौ नायबा बोरै मिथिनांगौ नों मोजां गाज्रि लोगो हमनानै बाथ्रा रायलायबासो मिथिगोन महारानि नोंथ' मानो जेबो बुङा आंलाय माथो बुंबावनो महाराजा बिहाबोथ' गावनि गोसोनि लुबैनाय दं बिखौ गावनि गोसो बायदि सायख'नो होब्लानो मोजां जागोन होननानै आं सानो आफा आरो आइ नोंथांमोना जेबो जिंगा जानो नाङा आं जेरै लुबैदों बिदि मानसिखौ सानसे ना सानसे आं नागिरना मोनखागोन महारानि आं मा खालामबावनो आं जेबो साननानै मोनासै बोरै बिनायल' जारल' फिसाजोखौ बिलाइनो हाबावनो महाराजा आं मिथिगौ नोंथाङा जुगामि आइखौ लानानै जोबोद जिंगा जाबाय थायो नाथाय जों बिखौ बेरेखा खालामब्ला बियो गोसोआव जोबोद दुखु मोनगोन बिनिखायनो जों बियो जा खालामो गोसो बायदि खालामनो होनाया मोजां जागोनदां नोंनि बाथ्रायाबो थारानो महारानि थेवबो जोंहा गोबां जिंगा थायो इसोर माबा लामा हरदो
राजखुंग्रि जुगामि बांबुलु नों जोबोर गोबावनि उनाव फैबाय बबेयाव दंहैयोमोन नों दिनैसो आंखौ गोसोखांनानै फैबाय जोबोद गिदिर जाथाय जादोंमोन राजखुंग्रि माब्लाबा खिन्थानोसै नों दिनैसिमबो सिमांनि जोहोलावखौ नागिरना मोनासै नामा मा बुंबावनो बांबुलु नोंथ' मिथिखायो माथो आं सावगारि नायब्लानो मिथिखायो आंनि थाखाय गाहाम नंगौना नङा दिनैसिम आंजों गोरोबनाय सासेबो मानसिखौनो नागिरना मोनाखै आं ओरैनो जानला मोनला सुबुंजों जुलि जानो हाया अ बाथ्राया अब्ला बिदिसो बिदिब्ला राजखुंग्रि आं नोंनि थाखाय सासे नायदोंमोन नों नायनो नामा जानो हागौ नों फसायनोबो हागौ बा बांबुलु नों आंनि थाखाय सेंग्रा नागिरना दोनलायलायदों बोरो बिनि सावगारिखौ नायनि आं राजखुंग्रि आं सावगारिखौ बायजोआवसो दोनदों फै आंनि उन सोर बे सेंग्राया मा मुं बिनि आं बे सावगारिखौ नायनानै माबा मोनसे गोसोआव गोजोननाय बायदि मोनदों बिदिब्ला आं बेखौ फसायबाय नामा राजखुंग्रि बे सेंग्राया जोबोर मोजां बे सेंग्रायानो आंखौ खेबसे थैनायनिफ्राय रैखा खालामदोंमोन बिनि मुङा जाबाय सोरां थारैनो आं बे सावगारिखौ नायब्लाबो अहाया मोनबाय बेनो नामा आंनि जिउनि राजखुंगुरा बांबुलु नों बे सेंग्राखौ आंनि खाथियाव लाबोनो हागोन ना हागोन राजखुंग्रि नाथाय बिहा धोन दौलत जेबो गैया बिमा बिफा गैजाया मावरियासो थेवबो नों बिखौ गनायगोन ना आंनो धोन दौलतनि जेबो गोनांथि गैया आंनि गोसोआ बिखौनो सायख'खाबाय बे राजि जाब्लानो जुलि जागोन आं नों थांनानै बिखौ बेयाव लाना फै नों आंनि सावगारि मोनसे लांफा आं गोजोननाय मोनबाय राजखुंग्रि नों आंनि सायख'नायखौ गनायबाय सानबानि गेजेरावनो बिखौ आं बेयाव लानानै फैगोन नों जेबो जिंगा जानो नाङा राजखुंग्रियाथ' जोबोर समायना नाथाय आं बेजों गोरोबनाय नङा बियो सनानि थोरसियाव जाग्रा आं जाबाय थालिर बिलाइयाव जाग्रा बोरै गोरोबगोन नोंथाङा जिंगा जानो नाङा गोरा राजखुंग्रिया बुंखादों बेयो नोंथांजों धोन दौलत गैयाबाबो जुलि जागोन आं बिनो नोंथांनि बागै गासै खिन्थाजोबदोंमोन राजखुंग्रिया नोंथांखौ लोगो हमनो नागिरदों बिनिखायनो जों गोख्रै थांनो नांसिगोन थांनायाथ' थांगोन नाथाय माजों थांगोन लैथो बारनानै लैथोआवथ' नावबो जावनो हानाय नंखाया नोंथाङा बेखौ मा जिंगा जादों आं लांगोन नोंथांखौ लैथो सा बिरलांनानै आंनि सायाव गाखोब्लानो जाबाय मा जाम्बा राव बेलाय नों आंनि थाखाय बाथोन देग्लिगासेबो गैया नोंनालाय आं बोरै गाखोनो हानांगौ जाखो नोंथाङा दासिम आंनि गोहोखौ सिनायाखैना नायदो दानिया आंनि गोहोखौ हाबाब बोरै नों एथ'ग्राब गिदिर जानो हाखो बेफोरखौ उनाव खिन्थानोसै आं नोंथाङा आंनि बिखुङाव गाखोदोल' बांबुलु दाउआ आंखौ गावनि बिखुङाव थिखांना लाना बिरहोना लांना थांबाय जों लैथो सा बिरै थांबाय थाबाय आं गोसोआव बेखौनो सानबाय थालांबाय आंनाव मा नुनानै राजखुंग्रिया आंखौ लोगो हमनो लिंहरखो साननै हरनै बिरनानै जों थारैनो बिरनोगोर रायजोआव आगान होयो आं सानदोंमोन राजखुंग्रिखौ लोगो हमनानै मा बुंगोन नाथाय जेब्ला जों लोगो मोनो राजखुंग्रिया थारैनो जोबोर खुसि जादोंमोन जेन बियो गावनि गोजाम आंगो मानसिखौसो लोगो मोनबाय दिनै एसे गाबोन एसे रायलायना लोगो हमलायना जों सानै गोथौ मोजां मोननायाव गबलांबाय दानिया बे बाथ्राया राजानि खोमायाव मोनहैयो मा बुंखो नों राजखुंग्रिया सोरबा सेंग्रादों सानफ्रोमबो लोगो हमहैयो औ महाराजा राजखुंग्रिया सानफ्रामबो बै सेंग्राजोंनो बेरायबाय थायो हामबाय दे जायखिजाया राजखुंग्रिया सोरखौबाथ' फसायबाय नाथाय बि बबे रायजोनि राजखुंगुर बियो राजखुंगुर नङा महाराजा सासे सरासनस्रा सेंग्रासो जायनि जेबो न' बां गैया गुबुननाव खामानि मावनानै जाग्रासो होननानै आं खोनादों आं राजखुंग्रिखौ बुंनायबो खोनादों बियो बै सेंग्राजोंनो जुलिबो जागोन होननानै जाया आं बिदि जानो होआ सासे साधारन सेंग्रादों आं आंनि फिसाजोखौ बिलाइनो हाया बबाव दं राजखुंग्रिया बिखौ दानो लेंहरनाय जाथों बेफोरखौ आं मा खोनादों राजखुंग्रि माथो नों सासे साधारन सेंग्रादोंसो जुलि जानो ओंखारदों आफा बियो साधारन जानो हागौ नाथाय बियो जोबोर मोजां आं बेजों जेब्लायबो सुखुयै थानो हागोन नोंनि थाखाय आं गिदिरनिफ्राय गिदिरसिन राजखुंगुर नायनानै होदोंमोन नाथाय नों बिसोरखौ नेवसिनानै बे सासे जेबो गैजारोङि सेंग्राखौसो फसायबाय आं
आंनि थाखाय धोन दौलतआ जेबो गिदिर नङा आं बेजोंनो जुलि जागोन नङाब्ला आं बे जोनोमाव जुलि जाया नों बे सादारन मानसिजों जुलि जायोब्ला जोंहा मा मान सनमान थाबावगोन मानसिफोरा बुंगोन राजानि फिसाजोआ गैजा रोङिदोसो जुलि जाहैबाय नोंथाङा गावनि मान सनमानखौसो सानदों आंनि गोसोनि लुबैनाय हास्थायनायखौ सानाखै महारानी जेबो बुङा मानो सिरि सिरि थाबाय थाखो आंलाय बेयाव माथो बुंबावनो आंनि बायदिब्ला राजखुंग्रिनि गोसो बायदिनो जानायानो मोजां जागोन आंनि राजखुंग्रिनि सायाव फोथायनाय दं बियो माब्लाबाबो गोरोन्थि थिरांथा लानाय नङा आफा नोंथाङा जेबो जिंगासिनो नाङा आंनि सायाव फोथायनाय लाखि नोंसोर सानैबो बेनि थाखाय राजिब्ला आंथ' मा बुंबावनो सासेल' फिसाजो माबोरै फेरें खालामबावनो जागोन बे सेंग्राखौ लेंहरनाय जाथों सोरां आं नोंसोर सानैनि गेजेराव जेबो हेंथा होआ नाथाय नोंबो मोनसे आंनि बाथ्रा मानिनांगोन नों बेहायनो थानांगोन नोंनो जा नांगौ आं होजोबगोन महाराजा आं बिदि खालामनो हानाय नङा आं राजखुंग्रिखौ जुलि लानानै गावनि आंगो जायगायावसो लांनो सानदों निमाहा हो महाराजा नोंथांनि बे बाथ्राखौ आं गनायना लानो हानाय नङा आहा फिसाजो सासे आरो फिसाला सासेल' दं नाथाय आंनि फिसालाया दाबो उन्दैसो बेनिखायनो आं बिनो रायजोखौ होनो हाया आहाबो बैसो जाबाय बिदि राजखुलाफादखौ एंगारनायनि समा जाबाय नोंनो आं राजखुलाफादखौ गथायनानै आं जिरायनो सानबाय नों आंनि फिसाजोखौ जुलि लानानै नों बे रायजोनि राजा जादो निमाहा महाराजा जेराव आंनि जेबो मोन्थाय गैया बेखौ आं नाजावनो हानाय नङा आं नोंनो एसेबां मोजां खाबु होदों थेवबो नों नेवसिबाय थादों राजखुंग्रि नों जेबो बुङा मानो आफा आंहा बुंनांगौ गैया सोराङा जा लामाखौ सायख'गोन आं बै लामायावनो थांगोन बिदिब्ला बे आंनि रायजोआ मा जागोन नोंसोरनो जेबो बिबानखौनो लायाब्ला सोर सामलायगोन थेर बेथेरसो जाजोबगोन आंनि रायजोआ महाराजा आं नोंथांनि रायजोखौ बायनो होआ थेर बेथेरबो जाहोआ जेब्लासिम राजखुंगुरा रायजोनि बिबानखौ लानो हाया आं बेयावनो थागोन नोंथांखौ मदद खालामगोन नाथाय आंनि थांनांगौ समा फैब्ला थांखागोन बै समाव आंखौ नोंथाङा होबथानो दा सानसै नों बिदिनो सानबायबा राजखुंगुराबो बिनि बाथ्रा मानिनाय दङबा बिदिनो जाथोसै दानिया नोंसोरनि जुलिखौ आं गाजा गोमजायै खुंगोन आं रायजोआव फोसावहैनांगौ जाबाय